लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ जागोन माने दाथ' गोजां बोथोर जाबाय नालाय गोजां बोथोरावथ' गुदुं गुदुं ड्रेस नांगौ जायोना लोगोफोर नै आंथ' जि जोम खालायबावबायसो गोजां बोथोर जाबाय नालाय ओमफ्राय बे गोजां बोथोराव गाननो थाखाय आङो मोननैसो बुस्थु हेबदोंमोन आरोना गुदुं गुदुं ड्रेस ओमफ्राय दाल' हेबनाय नङा बियो सिगाङावबो हेबनाय दङ ओमफ्राय दा हेबबाय थानायबो दङ ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो अब्लालाय भिडिअखौ नायलांदो आङो भिडिअखौ जागायलांसै आङो मा हेबदोंमोन देखायनोसै एसे रोंनायालाय इसिबां रोङा ओरैनो सोलोंथ'थ' हेबनायमोन आरोना इसिबां मोजांबो जायाखै अब्लाबो देखायनो लुगैबाय नालाय बेनिखायनो देखायनोसै आङो लुगैनायानो बारा अनजिना देखायनो लुगैनायानो रोङाब्लाबो फार्स्टआवनो आङो नै बेखौ देखायनोसै टफि नै बियो टफि बेखौ हेबदोंमोन आरो फार्स्ट टाइम हेबनाय आरोना नै इसिबां मोजां जायाखै फार्स्ट टाइम हेबनाय नालाय इसिबां मोजां जायाखै बेखौ माने ओरैनो न'आव थानायाव गाननो आन्था हेबदों आरोना ओरैनो सोलोंथ'थ' हेबबाय नै बेयावहाय मा खुन्दुं होनगोनथाय बिदिखौ आं बिदिखौ मा खुन्दुं बुङो मिथिया जिखिजाया नै बिदि खुन्दुंखौ 6 प्लाइ होननानै बुङो आरोना सोरबाफोर हेबनो गोसोब्ला हेबनोबो हागोन ओरैनो न'आव थानायाव गाननो आन्था जायो आरोना ओमफ्राय आङो दा उनाव गाननानै देखायनोसै दायो गानथ'ला माबाया खानाया गुरलाय गुरलाय जागोन नालाय दायो गानथ'ला दा उनाव गानना देखायगोन आङो दायो आङो मा हेबदों बेखौ देखायग्रोजोबनोसै टफि थांबाय टफिखौ दोनथ'नोसै दाना नै बियो माफ्ला माबायाव लाग्रा गोदोनायाव लाग्रा गोदोनाफोराव हेबना लानो मोजां जायो न' बिदि खुन्दुंनि हेबनाय माफ्लाफोरा नै खुन्दुङा एसे माबा नालाय मा होनगोन सोमथेथे नालाय सोमथेथे नुदों आरोना कालारखौ नै सरेरे नुदों खिन्थु मोगथाङावबा मोजांसो आरोना बे कालारा ओमफ्राय नै गाहायावहाय बेबायदि दिंदिं दांदां खानाय होदों आरोना साइज नुनायनि गोदोनाफोराव ओरै हेबना लानो मोजां जायो आरोना माने बै हौवासा मानसिफोरनो लानो साबसिन जायो न' बियो बाइकफोर सालायबा माबा बिराद बार नाङो नालाय माबाफोराव गोदोनाफोराव बिराद बार नाङो नालाय बै गगा मोनबाय थाग्रा माग्राफोराथ' माहायबो बार नांजानो हाथारा नालाय जाहा मुताबोथ' गगा मोनबाय थायो बेबोथ' बार नांजानो हाथारा बारा बेखायनो आङो बेखौ बेनोनो हेबना होदों आरोना जाहा मुतुनोनो हेबना होदों ओमफ्राय आंबो लायो सम सम मोजाङानो लानो मोजां जायो नै माने सोलोंथ'थ' ओरैनो हेबनाय आरोना नै आंथ' बिराद मोजां मोनो लानो ओमफ्राय माफ्ला थांबाय आरो माफ्ला गांसे हेबबावगासिनो माबाखौ देखायग्रोनोसै आङो नै ब्लाउस हेबदोंमोन आङो ब्लाउस नै आखाइ गोलाव ब्लाउस बेबादि होलायलायदों आरोना जिङाव नै ब्लाउस आखाइ गोलाव नै बेखौ माने देग्लाय हेबनाय नङा बियो गोबावानो जाबाय आं कलेज टाइमाव थानाय समावसो हेबनायमोन खिन्थु बहुद गोबाव जाब्लाबो माने जेबो जायाखै आरोना रंबो खाराखै ओमफ्रायो जियाबो जेबोबो जायाखै आं बेखौ जेबो जानाय नङा बायदिबो मोनखादों मानो होनब्ला नै खुन्दुङानो एसे गिदिर गिदिर ना गाननोलाय मोजां जायो आरोना बै बहाबा थांनाय मानायफोराव बाइकफोराव गाखोब्ला बिराद बार सिउ सिउ नाङोना गोजां बोथोरफोराव ओमफ्राय गाननो बिराद मोजां जायो आरोना नै एसे फिसा जाबाय माने आङो कलेज टाइमाव मोदोमा एसे फिसामोन नालाय ओमफ्राय दाथ' एसे मोदोम जाबाय ओमफ्राय गस्लाया एसे फिसा जाबाय आरोना बेखौबो आङो दा उनाव गाननानै देखायगोन कालारा बिराद मिलायदों न' लोगोफोर नै कालारा जा बेरखादों माने बेबादि कालारनि आङो सुइटारबो हेबदोंमोन खिन्थु बे सुइटारा आंनाव गैला आङो आंनि बिबोनांनो माने जाहा मुतुनि बिनानावनो होबाय आरोना बे थांबाय ओमफ्राय
ओमफ्राय गांसे दंबावो एबारनिया सुइटार नै माबायदि नुदों लोगोफोर नै बे सुइटारखौ माबायदि नुदों मा खुन्दुं होनगोनथाय बेखौ आं बिदिखौ मा खुन्दुं होनथाय बिराद रोजा आरोना बे सुइटारा ओरैबायदि रोजा खुन्दुङानो नै माबायदिखा जा गुदुं जाखायो गाननोनो हाया बारा गोबाव गाननो हाया बिराद गुदुं जायो बे आङो र' बेखौबो दा गाननानै देखायगोन माने बे सुइटाराबो माने दा हेबनाय नङा आरोना दा हेबनाय नङा बेबो गोबाव जाबाय आङो कलेज टाइमाव थानाय समावनो हेबनायमोन आरो थांसै नामा मुथु थांथ'नाङा र' माने कलेज टाइमाव थानाय समावनो हेबनायमोन आरोना ओमफ्राय बेबो जेबो जायाखै जेबोथ' जाखानाय नङा दां अबेसे मानो होनब्ला नै खुन्दुङानो माबायदिखा माबायदि एसेबां रोजा नै आङो बेखौबो दा लास्टाव गाननानै देखायनोसै माने आङो हेबनायमोन आरोना सोलोंथ'थ' एसेबां मोजां रोङा रोंनायालाय अब्लाबो हेब्बाय आरोना सोलोंथ'थ' ओमफ्राय आरो गांसे दंबावो र' माफ्ला हेबगासिनो बेखौबो देखायगोन आङो र' दसे ओमफ्राय नै गांसे माफ्ला हेबबावगासिनो आङो माने बियो जाजोबाखै आरोना नै ससे जाहांबाय नै खुन्दुङा आद्रा जानानै दङ जाजोबाखै हेबगासिनोसो आद्रा जाना दं माने बिदि गोदोनायाव फानना लानो बिराद मोजां जायोना नै बेफोरबायदि आरोना नै जेसेबां गोलाव नांगौ हेबनानै लाजायो आरोना गोसोबायदि नै बियो गुसुंद्राय जादों बेखौ आङो हेबबावनांगोन ओमफ्राय बेखौनो लोगोफोर माने सोरबाफोर बेखौनो टफि साइज हेबनोब्ला नैबेबायदि गोलाव हेबग्रोना लानानै टफिफोर गाननोब्ला आरो बेबायदि गोलाव हेबना लाना इदि गानजायो बिदि गानजायो आरोना बै थि सुथाबनांगौ ओमफ्रायो बेबायदि गानजायो नै बेबायदि टफि खालामनोब्ला बेबायदि हेबनानैनो बैथि ओमफ्राय इदि सुथाबनानै इदि साइड जिङाव एसे हेबबावदो ओमफ्राय हेबबावना ओरै जाबथु बानायदो आरोना नै बेबायदि हेबनानै इदि गानजायो मोजां जायोना गोजां बोथोराव मोजां जायो ओमफ्राय बेखिनियानोमोन लोगोफोर आं हेबनाया माने आङो एसेबां रोङाब्लाबो जाखिनि रोंगौ बेखौनो देखायनो लुगैनानै देखायबाय आरोना देखायनो गोसो जाबाय गोसो जानायखौलाय आरो माथो खालामनो न' लोगोफोर देखायनो गोसो जाबाय नालाय बेखायनो देखायबाय ओमफ्राय दाना आङो देखायनायाथ' देखायखांबाय गाननाथ' देखायाखै आङो दाना गाननानै देखायनोसै माबायदि नुयो नायदो लोगोफोर मोजां नुदोंना गाज्रि नुदों कमेन्ट्सआव खोन्थाहरलायलायदो माबायदि नुयो लास्टिं गाननानै देखायनोसै आङो